Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान vlog लानानै फैलायबाय। बेनो जाहैदों सबायजों अमा गोरानजों संनो नागिरदों। ओमफ्राय दिनैनि संनायखौ आइयासो संगोन आरो। नै आं गासिखौबो हानानै रेडि सुनानै होजोबखाबाय गासिखौबो। ओमफ्राय दा संसिगोन आरो आइया। आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै। लाइक खालामदो, शेयार खालामदो, सोरहाबा साबस्क्राइब खालामाखैबा बेहाबो खालामना होदो। नै आङो सबायजों अमा बेदर गोरानजों संसै। सामब्राम जाबाय नै बेदरा गोजासिगोन। बेदरखौ होनानै लानोसै आङो। आं दहाय माबायाव हालदै होआखै सबाय रुनायाव। माबायालाय फानलुआलाय? फानलुआ हनो बेयाव बैलाय बेयाव उननानै दोनखादों। होजोबसै नायदो गोसा जागोन नामाथाय नोंसिना औ बानलुआ गोसा। फानलु होनोसै आङो। आइया जाया अमाखौ थेवब्लाबो संना होगोन आरो दिनै जोंल' जायो। दै होनानै दै एसे होनानै फोमोननानै लाग्रोनोसै सिगां। अमायाबो रुखानाय। फिसा जाबाय बे दैया? औ जाबाय। खोबना होनोसै। एसे खोबना होनोसै ओंख्रि मोजां गोदौथोंसै। बे रानजोबासो सबायखौ होगोन? सबाय होनोसै एसे माबाथों मोनथों। दै होनानै दोननायखौ नायबाय मेजेमाबो जि ओंखारबाय नै अमा मेजेमनि। दानिया सबायखौ होनोसै। सबायखौ होनोसै आङो नै।
जाथारबाय नै जाथावथाव नुलायथारबाय खारैखौ होला आङो खारैखौ होआबाबो जायो बेदराव गावबागाव गोसोनिसो बियो खारै होनानै जानायाबो ओरैनो जहलबालाय होब्ला गोथाव मोनजायो आरो मालाय खारैया मिलायथारो जाबायना माबानो मोनसिगोन गोदौबानो मोनसिगोन ओंख्रिखौ नायनोसैलाय आङो नै ओंखारबाय नै माबादि नुखो नै आंनि ओंख्रि संनायखौ गोथाव नुहुरखोना नुहुरदिया आंलाय गोथाव नुथारबाय नै दुन्दिया होनसै दानिया दुन्दियाबो गोरलै गोरलैथार दासो ओंखारजेननाय नालाय संख्रि नायनोसै संख्रि नायनोसै ना संख्रिखौ आं नायनोसै आइया जाया नालाय साखिनायसै एबार आंहा आइयाथ' जाया नालाय माबायदि जाखो दुन्दिया गोथाव मोदोमथारबाय एसे फिसा खामसै थागथिग नांखाबाय संख्रियाबो गोथाव जाथारबाय आइ संनाया जायाबाबो गोथाव संथारबाय जाजोबसै आङो मोनबाय खांसै जा गोथाव जाबाय भिउवार्सफ्रा माबायदि मोनखो दिनैनि सबायजों अमा गोरानजोंखौ कमेन्टआव खिन्थाहरदो आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम जोंहा दाना जानोसै नै मोनजोब्बाय खुरजोबखाबाय गासिबो रेडि जाखाबाय दिनैनि ओंख्रिया जाहैबाय सबाय अमा गोरान ओमफ्राय नैबेयो बेसर मैद्रु एवनाय माबाजों खुदुनाबो दङ ना बाथोन ओमफ्राय आलासि दङ जोंहा नैबेयो आइनि बिनानाव काजलगावनि होमबा जानोसै जोङो नायलांबाय थादो नोंसोरो बयबो जिरायद' बिफायाबो जानो जाखादों आइ संनाय ओंख्रिया जादो बाबा सबाय जायो जि गोबावसै फुलुसा दानो स्रुब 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 जागोन सबायखौ आं खनसे हरनाय नायनांगौ स्रुब बेहना आबै संदों आबै दिनैनि ओंख्रिया गोथाव जादों होनना मा खिथायाखै एसे लोंसै नामा जादो हारसिङै जादो आइमोना माबा जाया नालाय सबाय अमा जाया नालाय बिस्रा ओंखायनो बिसिना माबा थादुनजों नाजों जादों जादों होनबा
जागोन Dapat mau kerja